आइजोफोरा हाखानाय नङा बायदि मोनबाय आं सेंग्राफोरनि जाबायदि गुदुं नङा होमबा लोगोफोर बरिया हायोबा सेंग्राफोरजों एसे जुजिफानो हानाय आइजोफोर गैया नामा सिख्लाफोर बे बिदांस्रि गामियाव गैया नामा बिदि थायोब्ला मोजां जायो आरोखि आइजोफोर जुदि मोसानो गोसो दंथारोब्ला गैयाब्लाबो एसे गोजांनाय देहाखौ गोलोमदै दिहुननो लुबैदोंब्ला बिथिं फैनानै रंजा जायो आरोखि रोजाबग्रायाबो एसे मोजां मोनो बिदिब्ला नङा होमबा एकदम सोलिफुबाय थानाय दै लोगोफोर बारद'नाया खिन्थु हा नांस्लाबनो मोननाय नङा आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजेनि मा दं आइ बारद'मोन खोनादों ना बे मेथाइखौ आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजेनि ओके गोरबो खनायाव मा दं गोरबो खनायाव मा Come on! Sabay!
งสัยอะไรนี่กูชอบตัวใจนี่เรื่องกูละเลยสิมันสุดจุฬาสงสัยอะไรนี่กูชอบตัวใจนี่สุดเลยกูรู้ที่อันนี้กูดูกูอันนี้ท่านี้ข้าวคุยกูคนละยาวมาดองโอ้ยกูคนละยาวมาดองน้องเล็กกูคนละยาวมาดองนี่โมเมนต์สคริปต์ไม่ต้องการอะไรเอาไว้ฉันเดียวกันเลยนั่นรู้ที่ว่าเป็นผ่านดองอันนี้โมเมนต์สคริปต์ไม่ต้องการอะไรเอาไว้ฉันเดียวกันเลยนั่นรู้ที่จะเริ่มมองผ่านดองกูคนละยาวมาดองนั่นรู้ที่อยากดองกูคนละยาวมาดองนั่นนี่โมเมนต์ดองอิลาฮิลาฮิลาอิลาฮิลาฮิลาอิลาฮิลาฮิลาอิลาฮิลาฮิลา